So hello everyone, आं दिनैहाय एसे मोनसे इन्टारेस्टिं ब्लग लाबोदोंलाय ओमफ्राय बेनो जाबाय इन्टारेस्टिं ब्लगानो जाबाय इउनिभार्सिटियावहाय मोनसे प्रग्राम दं बेयो मा प्रग्राम दा आं नोंथांमोननो खिन्थानाय जागोन जोंना आसोलफ्रा मैखुननि मेलायाव हाबसै मैखुन मेलायाव जाफबजोब्बाय जोंना दा बेयाव दं बिथां बेनेन सार मैखुन नै ओरैजाय र' देखायजोबगोन गासिबो फुरा मैखुन बे इउनिभार्सिटि केम्पास सिङाव जागोन आरो ना बड'लेण्ड मासरुम मेला 2022 गासिबो स्टाइलनि मोनजोबगोन आरो मैखुनखौ नांगौबा लांफैखादो बेयाव मिटिंबो जागोनदां ना बेयाव मिटिंबो जानो हागौ गासिबो गावबागाव दखान दं बे मा जागोन बिट्टु मासरुम इउनिट चिफ गेस्ट फैगोन औ अर्गेनिक अस्टार मासरुम इन्दु मासरुम नैबाव नायनो हादो दखानदार गैयैखाय देखायबाय आङो जागोन गासिबो मैखुना आलदा आलदा मोननानै थाबायगासिनो जोंना स्कलारशिप हाबग्राया नै बिसोरसो आङो माबा दाबिखाबाय जोंना सारा नै सिगां बेरायगासिनो सार मा नायदोंब्रा नै बेखौनो एसे नायलाबायदों मैखुन ओंखाम मोनजागोन सानदोंमोन आङो मैखुन माबायाव नै बे बानायनाय सिस्टेम मैखुन बानायनाय सिस्टेम जिगाबखौ ओरै थुलाजों होनाय बेयो ओमफ्राय नैबे मा मैखुन गोरान बेयो बायफैनो हागोन गोसो बायदि दा दंथ'यो नैबे मैखुन गोरान दंफांनि ना मा जाखो अनेक सिस्टेम मासिङाव माबाजोबनाय नायसिलाजोबदो गासिबो नैबे GR मासरुम इउनिट नैयाव दखानफोर नैबे एवखानाय ना मा जाखो खाथा निमखि मैखुननि खाथा निमखि ना मा जाखो नैबेनि गुलाब जामुन होनदों नामा गोथां एबा जाजाना जाजाया बेयाव दंबावो फुरा नायजोबदो गासिबो इउनिभार्सिटि सिङाव माबायदि मासरुम माबा जानानै दङ मेला मैखुन गासिबो दंजोबो मा साइसनि मैखुन जानो जोंना आदाया मैखुन जानो नागिरदों जानायनो होआ ओरैनो फ्रियाव ना फाननोसो बिजनेसाव फैजोबदों जा दाम मेलायाव खालि बिदि जायो KCC लन फर मैखुन अस्टार मासरुम काल्टिभेसन जादों दखानदारानो गैया मैखुननि इउनियन बेंकआव मैखुन बानायनायनि थाखाय माबा मोननो हागौ वाटारनो मैखुनजों बानायनाय वाटार नामा चिलड्रेन पार्कआ जोंसो गाखो र' 2, 3 फुरा सेव गाखोनो कम्फर्टार सान्दुंजों जोख्लाबजोब्बाय आदैजों आंजों बरिया जोंना पेटलाया जाबाबो सेमा जिम लाबाबालाय बहा सेमनोसैलाय मालदांसो मानसियानो नुवाखै जानो आदाया जोंना बडि गोनांखा बेनाखौलै खिन्थु मिनि जिम नै जोंना बडि बिल्डार रासिया बडि दंलाजोबखायो जोंना डेन्जार जिम लाग्राफ्रा नै बुसिलाजोब्बाय मिनि जिमाव जोंना बडिया जाजोब्बाय जाफबजोब्बाय मोननैल' जाहैदों बोनाया मोननैल' 20थासो होना होफै बिनिखौ सफैबाव दे जागोन नै बिदिसो थांगोन नोङो दे गाबाय थाल'
Đi. Halan बिथिं आ गोलोमजोब्बाय दिनैनिफ्राय जिम लाबाय थासिगोन आङो बिराद बुजिया लायदों नोंदों 200 रुपए दे और 50 रुपए कट ओवर एक्टिंग के वजह से जोंना माबाया सारा पेटला सारा हादोगासिनो आदैयाबो लिरगासिनो लिरबाबो आखाइफ्रानो दाउस्रि आथिंसो उपाय गैया